Hey friends, welcome back. नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायफिनबावलायबाय। नोंथांमोनजों दिनै बाथ्रा सावरायगोन bboys. One of the most famous, most talented, जायजोंनो most entertainment, enjoyment and something knowledge जोंनो होगासिनो दं। जायखौ जोंनि बर' मानसिफोरा बुंगोन बर'नि गेजेराव नायल' जाल' सासेल' टप मोस्ट ग्रेट इउटुबार, ग्रेट हिन्दी इउटुबार जायखौ जों बावनो हाया। बिथाङा एन्टारटेनमेन्ट, एन्जयमेन्ट होनायनि अनगायै खायसे नलेज जोंनि गेजेराव होदों। Yes, गोबांनि गोसोआव बे सोंथि फैगोन बेबायदि फाल्तु फुल्तु भिडिअ खालामनाया मा नलेज जानो हागौ मानसिफोरनि थाखाय। But yes, really बे मोनसे जोंनि गेजेराव बिथाङा खायसे नलेज होदों होननानै जों बुंनो हायो। मानोना दिनै बिथांनिख्रुइ गोजामसिन इउटुबार, बिथांनिख्रुइ गिदिरसिन इउटुबार, बिथांनिख्रुइ बांसिन साबस्क्राइबार गोनां इउटुबार बिथांनि भिउसनि खाथियाव कम्पेयार खालामनो हायाखै। अब्ला जों मिथिनो हायो जे माबायदि कन्टेन्टखौ मानसिफ्रा मोजां मोनो, माबायदि कन्टेन्टखौ मानसिया फल' खालामो। बेनिफ्राय जों सोलोंनो हायो। आरो बेबायदि कन्टेन्टनि गेजेरजों जों जे ससियेल मिडियायाव मोनसे सामथिं केरियार खालामनो हायो, गावनि लाइफखौ स्टेन्ड खालामनो हायो, बेयो मोनसे प्रुफ जोंनि गेजेराव। आरो गोबाङा दिनै बिथांखौ फल' खालामदों, कपि खालामदों आरो खायसे गिदिरथार साक्सेस मोनाखैब्लाबो सामथिं साक्सेसफुल मोनदों बा सामथिं माबा मोनसे फैस मोनदों बेनिफ्राय, बेनिफिट्स मोनदों बेनिफ्राय, इनकाम आर्निंस मोनदों बेनिफ्राय। दा बाथ्राया जाबाय मा खायसेनि गोसोआव मोनसे कुइसन मार्क सिखाङो जे bboysआ ससियेल मिडियायाव केरियार दादों, bboysआ आर्निंस खालामदों, जोंहा मा जागोन, जोंहा मा लाब दं, मा बेनिफिट दं। येस, नोंथाङा बेखौ सानदोंब्ला थिगखौनो सानदों। बाट नाथाय bboysआ सासे टप रेंकनि सासे इउटुबार जानायनिफ्राय जोंहा बेनिफिट बा जोंहा लाब दं। दिनै बिथांनि बिलियन साबस्क्राइबारफोरनि गेजेराव गोबाङा बिथांनि सोमोन्दै डिपलि मिन्थिनो नाजादों। बिथाङा बबेथिं थांदों, बबेथिं फैदों, मा जादों, मा लोंदों, बिथाङा मा कमिउनिटिनि, मा स्टेटनि, बेफोर गासिबो बाथ्रानि सोमोन्दै सानफ्रोमबो माने फार्दार नलेज नागिरबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। इभेन बिथाङा जुदि पारमिसन, बिथाङा जुदि एलाउ खालामो होनब्ला बिथांनि खिनो थांनाय, हासुनो थांनायाव सिन्थाय माने भिडिअ खालामग्रा ओरैबायदि फेन्स बा फल'वार्सफोरबो दं आरोना। जोबोद माने साननो गोनां बाथ्रा। आरो दिनै बेबायदिनि गेजेरजोंनो जोंनि कमिउनिटि, जोंनि स्टेट, जोंनि कालचार, जोंनि आइडेन्टिटि गासैबो बिथांनि गेजेरजों बेरखांदों होननानै जों बुंनो हायो। बिथांनि गेजेरजों जोंनि हारिया माने सिनाय जादों आरोना। आरो टप मोस्ट इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय बिथांनि फल'वार्स, दिनै बिथांनि एन्टारटेनमेन्ट आरो इन्जयमेन्ट जि होदों जोंनि गेजेराव, बिनि गेजेरजों जोंनि स्टेटनिनो जायफोरा माने बे बर'सो, बे कसारिसो होननानै माने नासयनो नाजानाय, माने गाज्रि गोसो लानाय सुबुंफोराबो दिनै बिथांखौ फल' खालामदों। आरो बिथांनि गेजेरजों माने स्टेटनि गेजेराव मोनसे प्राउड फिल खालामदों। माने बे बर'सो, बे कसारिसो होननाय सोदोबा माने एसे गोमानाय बायदि जों नुनो मोन्दों आरोना। बेबायदि ओमफ्राय मोनसेबाव खोथाया जाहैबाय मस्ट इम्परटेन्ट, माने बिथाङा जिखुनु भिडिअ आपल'ड होआ मानो बिथांनि अडियन्स, बिथांनि साबस्क्राइबार, बिथांनि फल'वार्सआ भिउसखौनो होस्लाबनो हाया। बिनि गेजेराव डाउनल'ड खालामनानै रि-आपल'ड खालामो मानसिफ्रा। बेयो जोबोद गोरोन्थि। बेबायदि खालामनो नाङा। बिथाङा गोजौनिफ्राय गोजौसिम थांबाय थानांगौ, गिदिरनिफ्राय गिदिर, बांसिननिफ्राय बांसिन फल'वार्स, बांसिननिफ्राय बांसिन साबस्क्राइबार, अडियन्स बिथाङा बुथुमनांगौ। आरो बिनि गेजेरजों बिथाङा जोंनि हारिनि कालचार, आइडेन्टिटि, जोंनि स्टेट, जोंनि कमिउनिटि गासैखौबो बेरखांहोनांगौ। सारा भारतनि गेजेराव सिनायथि होनांगौ, सिनायजानांगौ जोंनि बर' मानसिफ्रा। बिनि थाखाय जों बर' मानसिफ्रा बयबो खौसेयै बिथांखौ फल' खालामनांगोन आरो बिथांनि मोनफ्रोमबो स्टेपाव
हेफाजाब होनांगोन बिथांनि भिडिअखौ जुदि सोरबाफोर गुबुन मानसिफोरा रिआपलड होयोब्ला जों बेखौ रिपर्ट खालामनानै बिथांखौ जों मदद खालामनांगोन बिथांखौ जों हेल्प खालामनांगोन थ' लोगोफोर अब्ला बेखिनियावनो दोनथ'बाय आं भिडिअखौ नोंथाङा जुदि bboysनि सासे फेन्स बा सासे फलोवार्स सासे साबस्क्राइबार सासे अडियन्स बा बे भिडिअखौबो लाइक खालामदो आरो लोगोसे बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आंखौबो एसे मटिभेसन होदो स' बिदिब्ला बारा गोबाव खालामला जों bboysनि सोमोन्दै नोंथांमोनजों गोबां बाथ्रा सावरायबाय बेखिनियावनो दोनथ'बाय आं दा भिडिअखौ बाय बाय